Fue mudia sas आं बेखौनो आदा मैथानोबो मोनसे चेलेन्ज होनो सानदों आरो नोंबो खनसे आंनि बायदि होनदो बेखौ चेलेन्ज खालामनायदो अफो असास जायखिजाया बर'निथ' बुजिखाबाय जानोबा जायाबा था होनना बुंदों दावदै जागोन गेस जागोन खिनाया बारा जागोन आरो रायजो राजाफ्रा बांसिन दावदै जाना फैदों आं मिथिखाबाय बेवहायनो दिनै जों मोनामनायखौ बारा मोनदों होनना बुंदों जियानो जा आं बेखौ बुंनायसै दाना दा माबा माबि गाज्रि राव फैलायफ्रांदोंबा सोरजों बिसि जालाबायसै मानो होनोबा जानला मोनला बुंनायाबो मालाया जाथिनि थाखाय मालाय समाजनि थाखाय बोरैबा गाज्रि सोदोब जायो होसो जाग्रा जों जानो लादों आंना जाहांदों आदा जाहांदों खनसे नाजाबावदों लास्ट जागोन ना जाजोबो आरोबाव फंबाय आरो सानै नार्जारि फंबायखौ बेवहायनो आगर गैया आर'नायाव माने नार्जारि खान्दाना बारा जानानै बिराद दुगा जागासिनो जेबो खम नङा बर'आ होमबाबो फंबायमोनखौ जिरायनो थाखाय गोदै खावलायनाय जाबाय दा रायजोफोर आरो सोलाबावनि आङो बिराद डेन्जार बुस्थु बेयो नोंथांमोना नुबा आसरित जागोन माने मा होनगोन सावथुनखौ नायनो फैनाय रायजोफोरा नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन जोंनि बर' माहारि हिसाबै अनसायलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय समाबो बारा गोबाव गैला बेनिखायनो आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननिफ्राय सुंद' मोनसे बोरबाय गोजोनथों दानिया लास्ट सासे मोसागोन लास्ट सासे मोसानो नायबावदो जानो सासे बे बिनानावा मेकआपबो खालामो जोंखौ मोजां नुहोनाय बे बिनानावखौ नुहैयो जोंनि गेजेराव साथाम मेकआपबो दंमोन इन्ट्रडाक्सन होनांगौ जों हास्लाबासै दा बे बिनानावखौ आङो नेपालिनो लिंहरनो नागिरदों नेपालियाबो आंना बारा जायाखै आं गावनो बुजिनाय जादोंना जायाखै